saframnisim angni Onnai Arw Kristoniao Onjlaigra. Dan aku bahai fungniफ्राय दासिमहालागै जोङो सिरि मोननानै दंगोन दा रावबो उन्दुलाङाखै दा उन्दुआखै सिरि मोनबाय मानो होनबा जोंनि थांखियानो होननाय जाबाय सिरि मोननानै थानाय awake ओमफ्राय arise सिरिमोन ओमफ्राय सिखां दा बेनिखायनो जोङो दहाय नायबाय जोङो पलनि बिलाइनिफ्राय नायबाय दा बेनिखायनो जोङो बाइबेलाव फरायबा नुनो हायो सासे मानसिया सानै मानसिनि लें जानो हाया जोङो बेखौ अरायबो जोङो मिथिगौ नोङो सोरबा सासेनि लें थार लें जानानै थानांगोन फोथायजाथाव नोङो लें जानानै थानांगोन नङाब्ला ओरैनो दिन्थिफ्लाग्रा नोङो लें जानानै थानांगोन दा जोंनि जिबनाव मोननै ख्रिस्टियान जिबनाव मोननै एस दङ S बेखौ जोङो इंलिसाव जाबाय S स्क्वायर जायफ्रा मैथमेटिक्स फरायो एलजेब्रा फरायो बिसोर मिथिगौ S स्क्वायर दा बे S स्क्वायरआनो जाबाय मोनसेया जाबाय इंलिसाव होनो sin पाप आरो ओमफ्राय इंलिसाव होनो मोनसेखौ जाबाय salvation बे जाबाय बर'आव बासायजानाय बे मोननै बासायजानाय आरो पाप बे मोननैखौ जोङो हासिल खालामनोब्ला मोनसेखौ जोङो नेवसिनांगोन आरो अब्लासो जोङो बै मोनसेखौ जोङो मोननो हागोन हासिल खालामनो हागोन बेनिखायनो सासे लिरगिरिया होननाय जाबाय जे जोङो संसाराव थानाय समाव जोङो जेखि खामानि मावा मानो जोङो जेखि डिग्री दारि जोङो आयोजन खालामा मानो जोंहा जेखि जिबनाव व्यक्तिगत मानसिफोर क्वालिफिकेशन्सफोर थाया मानो जोंहा जेसेबांखि धन सम्पत्ति थाया मानो जोङो जेसेखि हावरिया जाया मानो बे लिरगिरिया होननाय जाबाय जे जोंहा मोनसे डिग्री थानांगोन क्वालिफिकेशन जेखौ होनो इंलिसाव डिग्री क्वालिफिकेशन रोंगौथि जोंहा थानांगौ आरो बेखौनो होननाय जाबाय सासे मानसिया जुदि जिसु ख्रिस्टनिफ्राय एबा इसोरनिफ्राय बासायजानायखौ हासिल खालामनोब्ला बा मोननो हास्थायोब्ला नोंहा मोनसे डिग्री थानांगोन आरो बे डिग्रीया खुनु मोनसे इउनिभार्सिटि बा माबा मोनसे इनस्टिट्यूशन अनुष्ठानफ्रा नोंनो बे डिग्रीखौ नोंनो होनो हाया बे डिग्रीखौ नों गावनो होनानै लानांगोन आरो बे डिग्रीयानो जाबाय नोङो बुंनांगोन जों साफ्रोमबो बुंनानै लानांगोन आं पापी जेब्ला नोङो गावखौ आं पापी होननानै नोङो सार्टिफिकेट होनानै जेब्ला लाबाय अब्लासो बे सार्टिफिकेटनि सायाव भित्ति खालामनानै नोंनि बासायजानायनि आगान सुरनायखौ जोङो सुरजेननो हागोन दा बेनिखायनो साबसेया दिनैसिमहालागै गावखौहाय सार्टिफाइड खालामो सार्टिफिकेट होयो एबा सिनायथि होयो आङो पापी होननानै दहाय फुङाव आं बुंदों दाबिदा मा होनदों जे आङो आइनि बिसाखौआ पापजोंनो सोमजिबाय आरो आइया आंखौ पापजोंनो बियो जोनोम होबाय होननानै जोङो मिथिगौ दाबिदा बे बाथ्राखौ स्पष्ट भाबै बियो बुंदों गितफोराव जों नायबा नुनो हागोन स्वयं दाबिदा होनो आरो दाबिदा सोर दाबिदा जाबाय सासे इसोरनि बिखानि खाथिनि मानसि होननानै जोंखौ शास्त्रआ फोरमायो जोङो मिथिनो हागौ गितफोरनि 23 राननायाव जों फरायबा मोननो हागोन बेवहाय स्वयं दाबिदा मा होनदों जोङो फरायनि गितफोरनि 23 राननायनि बेवहाय होनदों 1 पदआव होनदों फोरबुआ आंनि लावखार आंहा थोआ जाथारनाय नङा आंनि थाखाय बियो आंनि थाखाय बियो बिबान खालामो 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 आ
Nei porau ni jabai biar angko gazali bariau putih, biar angko gazan hagra daini jing kumbai. Jangan jabla gau ko papi hanane jangan gau ko hai jabla naki jangan certify kalamgan, dintigan, kentagan, riflegan, obla sejangan bungna hagan berdua angni laukar. Berdua angni basai giri nane. Oblas jenge Iswrni Onnai Arw Kristoniao jenge rekai sa jeng sposto mabai jenge minta hape. Ani jimano testimoni gabang dong dei Iswrni Onnai Onnai. Ya gabang bima perdong, bipa perdong, apa? Sase gotwa jadi janam goba be buhumau hai songsarok khinam gobla je bimaya gaoni bisa ko hai ler noi mas lane be bimaya kamani mau jabla betul supaya obla gotok ko hai janam susto behayau janam haya janam menabla be gotoma janagan noi mas bimani bisa ko be jaye lengai undue geleye be dernangan ar bimaya be dehayau tazim susto tanangan jangai lengai maunai baidisneo bestotani gezero blabe susto da dehazin se noi mas ni ono janam hugan kote sempurna. Natai denai nungseni sigangau sase bekti gosong deng. Be bekti ajabai dan sowai bekti. Som jai ni sigangna ayah angko janam haden. Anga sat mas loman. Mas mendai nambo guman. Sempurna jana aini udiau anga noi mas gerena menjake. Aini udini bandar ni prai ang menjake. Aso kana yang janam jada sat mas. Arang ne kantada abuya. Jabla dengar janam jada ne enjort sa baidimen. Brigade dani dinau artikel ni dinau. Daripada ki hawajar ne kotor janam hubai. Bisa planning kalame. Hinjau saja na hua saja planning kalame. Hinjau sabla bini take ma bedi stop perbaikan flylinsi adani lima pradana protokol balia jolong gau so fornane lase saya jolong gau bainan labagan moiba shopping complex sau hangnane indang gorgo fornane bedi flylinsi perbainane labagan. Natai jengni somau ji botarau jeng angel janam jarangan flylin dokan dia si baina take dokan dia aini dokna suri kono bisi nanai kitab kalana ko panpop nanai angko hai dendeng ardanya mah boto janam jarani sigang boto kor fugra baisang ready made baisang sakal ganang lai gesejaban kiburan botrono langna hanai gesejaban natrunan donhama hanai bebedi esempang fashion jamai nanai mobile futugan best tree pellet jang panpop nanai angko songrayau futugan nanai mobile dangan wal sayo dan bai nalai Jana hago gatau na hamedi menambai boro boto nalai dana serpegan serpaya dana mauzi masih menamsui kriba mauzi masih gatau menamdeng belai nare jangan takai jam lagi pinja barhore mauzi ni haijam barnya heleng janane sombreni rup ngonang nare amu sombreni bel dana kopsinan genjade mauzi menjaksi. Dini hai ning sir beko hai jadi mauzia zaya mendla bengslai graya sir ning sir mencenai nongam. Dini Israel sebang onane angko bebedi be sristi kalamdw bebedi poribesh ni gedar jang be angko deiden ko bai
Jaini jahanau dinai angw be Iswrखौ हामबाय होनना लाबोनां थानो हाया। बेनिखायनो डेभिडजों लोगोसे आं बुङो बे इसोरा फोरबोआ आंनि लावखार, आंनि दैदेनगिरि। आरो बेनिखायनो दिनै इसोरा आंखौ गासै पापफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय बे गावनि सस्र बिसा हौवा जिसु ख्रिस्टखौ बे थिनहरदों। आरो बे जिसु ख्रिस्टनि थैनि गेजेरजों दिनै आङो बासायजानायखौ मोननो हाबाय। आरो आंनि बासायजानायनि गेजेरजोंनो गोबां मानसिनो आङो बे बासायजानायनि सोमोन्दै आङो दिनै खोन्थानो, रायफोरनो, साखि होनो थाखाय दिनै आंनि इसोरा गिदिर मोजां खाबुखौ होबाय। बे इसोरनि अननाय। दा बेनिखायनो पाउला होनो रमारिफोरखौहाय जे नोंसोरो पापाव थानो, नोंसोरो पापाव गारि लाबावनो ना नोंसोरो सिखांनानै नोंसोरो गसंनो होननानै दिनै बे रमाव थानाय ख्रिस्टियानफोरनो बिसोरो पाउला बिसोरनो मोनसे खाबु होदों। बेनिखायनो सिखार, नोंसोरो गसं, सिरि मोनदो। नाथाय नोंसोरो संसाराव खामिनाय समाव बे लांसुनिया हाबाफ्राव संसारजों नोंसोरो दा गोरोबफा होननानै दिनै पाउला बे रमारिफोरखौ बुंहरदों। बेनिखायनो पाउला होनदों रमनि 12 आयदानि 2 पदाव मा होनदों बेवहाय जों फरायनानै खोनासंनि। बेयाव बेबायदि होनदों, आरो नोंसोरो बे संसारनि बायदि दाजा, नाथाय गोसोनि गोदान जानायजों सोलायजा। नोंसोरो इसोरनि गोसोआ मा बे जाबाय मोजां, हामजानाय आरो गुरगुनायखौ आनजाद नायनानै मिथिनाय बादि। दिनै फोरबो इसोरा जों साफ्रोमखौबो सृष्टि खालामबाय। बे इसोरा नोंनि जिबनाव, गासै सुबुं माहारिनि जिबनाव मोनफा मोनफा थांखि दङ। बे थांखिखौ जाफुंहोनो थाखाय इसोरा नोंखौ सृष्टि खालामदों। दिनै बे इसोरा नोंनि जिबनाव बे थांखिखौ जाफुंहोनो थाखाय नोंखौहाय गियानि गुनि खालामनो थाखाय दिनै सोलोंनो थाखाय बे गोबां राहाफोर सुबिदाफोरखौ होदों। जेब्लानाखि आङो कलेजाव दंमोन बे समाव आंहा मोनसे गिदिर थांखि दंमोन। आङो मालाबाबो सानाखै आंनि जिबनाव आङो सासे मिशन स्कुलनि प्रिन्सिपाल जागोन होननानै आङो मालाबाबो सानाखैमोन। आंनि थांखिया बिराद गोजौ गिदिरमोन, जायनि जाहोनाव आङो बहुद लेखा फरायोमोन। एखमबा आङो हरावहाय हरनि 12टा 1टा 2टासिम आङो लेखा फरायोमोन। आरो बेबायदियैनो आङो गोबां आनजादफ्राव मोजां खालामबोदों। आंनि थांखिया बेनो, जेब्लानाखि आङो BA पास जायो 1984, जानो हागौ सोरबा सोरबा जोनोमानो जायाखैमोन दा जेब्ला आं BA पास जायो 1984। बे समाव आंनि आफाया आंखौ बिराद उत्साह होयो। संसाराव मोनसेल' जिबन, बे जिबनखौ मोजाङै बाहायनांगौ। हायोब्ला इसोरनाव जों मानसि गिदिर जानानै इसोरनि थाखाय, बिनि महिमानि थाखाय आरो जातिनि थाखाय मावनांगौ होननानै बे बाथ्राखौ अराय सम बुङो। बेनिखायनो आं मोनसे थांखि लादों, UPSC फरिखा होनो थाखाय IAS अफिसार जानो। मा नंखायखौ बुंनो, प्रथमबार जेब्ला आङो प्रिपेयार खालामनानै आङो जेब्ला IAS UPSC फरिखा जिरायदों, आङो लाजिया, आङो फेल जादों। आंनि फेल जानाया मोजांनि थाखाय। सेकेन्ड टाइम जेब्ला आङो बे फरिखाखौ होनो होननानै आङो फर्म फिलआप खालामबाय, खालामनानै आङो हरबाय। अन्नानै जोंना फरिखानि दिन थारिख गासै थाग-थियारि जाजोब्बाय। पेपाराव ओंखारबाय, नायबाय उमुक तारिखआव UPSC एग्जाम जागोन होननानै। दा आङो नेबाय थाबाय एडमिट कार्ड, दिल्लीनिफ्राय फैनांगौ एडमिट कार्ड। आंजों लोगोसे गोबां लोगोफोर दं, बिसोरो फर्म फिलआप खालामना हरदों। बिसोरनि एडमिट कार्डआ सफैबाय। फरिखाया जाथारनोसै, 2 सप्ता खनसेल'सै आंनि एडमिट कार्डखौ मोनाखै। आंनि लोगोफ्रा गासै मोनजोब्बाय। जोंना फरिखानि थाखाय साननैल'सैमोन।
Bisimhalage be admit card sopeake be sanni sanse sigang. Kamse stick sope by envelope isni gidi. Gemer rong ni envelope sope by. Jalo be envelope kunuye ami inai norong jabat. Ami admit card sope by. Ebar ang operga ko hinuman baus sigan mane. Jabla na ki postman na bestiko ang niya ko hoye ang renai bang envelope UPSC ni pre nonga NELC. Aja ke NELC ni pre kinai nane bestiko ang chowai kaolainai nai ban bestiko libai things like Ram Sahari. Dengan Gurukul Lutheran Theological College Ohai BD Pioneer Mungao Ningni Parinai Gasi ya be admission ko dengan ready Kalambai dengan Onnai lopai. Ang sanbawa sana hak siang matang. Rebesti kolane apa nel Onnai apa yang sekarang silon member nama. Mini bai, berangkong bai. Hangde sa korai hidup. Bidi ni orang orang yang UPSC pertama pun menggunakan Isra jadi. Jadi